Hello guys, welcome to Prodip Demari YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि बे Prodip Demari YouTube channelआव गोसो गोथारै बरायनाय जाबाय आरोना। दा आङो दा मायाव गाखोना दं नोंथांमोना मिथिनाय नङा जानो हानाय। दा बिसोरनो आरो दा बिसोर जों लक्ष्मण आरो दा बिसोरो ओमफ्राय जोङो माने जों दा टाउनफ्राव फैगासिनो। दा फैनायनि कारनानो जादों थांनाय बोसोराव ओरैबायदि मोसायै मोसायै लास्ट डेआव माने बैसागु बोथोराव आरोना लास्ट डेआव मोसायै ओरैबायदि खालामदोंना खाम दा नुबायना लोगोफ्रा माने खाम साम जिलांजोबनो आरोना मोसायै नोगोर इन्टारेस्ट मोनो बैसागु बोथोर होनोब्लाथाय माने सेंग्रा बैसोआवनो हानाय मानिखौ एसे इन्जय खालामलांनो सानो आरोना। ओमफ्राय ओरैनोथ' आं मोसानाय ग्रुपाव बोरायफोरबो गथ'फोरबो अनेक दंखायोमोन आरो आं ओरैजाय बोरायफोरखौबो आरो गथ'फोरजोंबो गासै मानसि जेनेबा बोराय गथ' सेंग्रा सिख्ला बेफोरजोंनो मोजां मोनो आरोना बैसागु बोथोरखौ बारहोहरनो थाखाय। बेबायदि आरोना दा ओरैजाय फारसेयाथ' गब्लंबाय दा फारसेया नै बेबायदि आरोना नायबानो जाबाय बेबायदि आरोना नै दा जों लांगासिनो आरोना बेबायदि जिफोरजोबदों आरो लोगोफोर एबार बोसोरावबो जिफोरनो हानाय। दा नोंथांमोना आंनि भिडिअखौ एसेब्लाबो मोजां मोनदोंब्ला आरो आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबसक्राइब खालामब्लानो जाबाय आरोना लोगोफोर आरो एसे इन्टारेस्ट मोनदोंब्ला शेयार खालामबानो जाबाय नोंथांमोननि लोगोफोरनो। ओमफ्राय दा दिनैनि भिडिअआ बेखौनो ओरैनो एसे फोरमायसाबनो होननानै लोगोफोरजों एसे जेनेबा थाम्स लालायनो होननानै बे भिडिअखौ बानायनाय जाबाय आरोना। दा अब्ला बेखिनियानो